खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं मैया नोंथांमोननो भिडिअ खालामना खोन्थादोंमोन जे जोंहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फार्स्ट सेमिस्टार, थार्ड सेमिस्टार आरो 5 सेमिस्टारनि एग्जामा अनलाइनै जासिगोन आरो माब्रै अनलाइन जागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे ससेल' भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरदोंमोन। नाथायबा आं नोंथांमोननो मोजाङै एक्सप्लेन खालामना खोन्थायाखै जेनेबा जोंथ' अनलाइन एग्जाम होगोन नाथायबा बेसेबां जानांगोन साइजफोरा आपल'ड माबोरै खालामनांगोन अनलाइन एग्जामखौ माबोरै होगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादों नोंनि बे मबाइल नाम्बार इमेल आइडिखौ माबोरै इदिट खालामनांगोन जोंहा बे अनलाइन एग्जामखौ होनो थाखाय बेफोरखौ नोंथांमोना गोबाङानो सोंहरजोबदों। दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरगोन नोंथांमोना बे अनलाइन एग्जामखौ माबोरै होनो हागोन बिनि गासैबो फुरा डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन माबोरै मबाइलावनो PDF फाइल खालामनो हायो बेफोरखौ आं नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामाजासिनो। दा बेनिखायनो चेनेलखौबो आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायदो चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो एग्जामनि आपडेटजों लोगोसे साख्रिनि आपडेटबो मोनबाय थानो हायो। गिबियाव नोंथांमोना गुगोलाव गुवाहाटी इउनिभार्सिटि होननानै सार्च खालामजोबबानो जाबाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। आं गिबियावनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बे वेबसाइटआव थांग्रोनि गुवाहाटी इउनिभार्सिटि होननाय लोगो लोगो नोंथांमोननि बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकआ नुजाफैगोन। नैबेहाय आं एसे जुम खालामना खोन्थानि मोननै वेबसाइट फैयो लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटि होननाय लोगो लोगो बे guwahati.ac.in बे मोनसे फैगोन ओमफ्राय नैबे गाहायाव मोनसे फैगोन guportal.in नोंथांमोना बे guportal.in बेसिम नोंथांमोना थांनो नांगोन। आं दायो बेहाय थुना होबाय। नोंथांमोना बे गुपर्टेलनि अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना फार्स्टआवनो मोननो हागोन दि लोगोफोरनि बिथिं स्टुडेन्ट पर्टेल एग्जामिनेशन फर्म्स लगइन। दा बेहाय आं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव फैग्रोनाया जादों। दायो आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना माबोरै गावनि बे इमेल आइडि आरो मबाइल नाम्बारा जागोन ना जायाखै एबा इदिट खालामनांगौबा माबोरै इदिट खालामगोन आं बेखौ नोंथांमोना दायो खोन्थाग्रोनो सानदों। दा बेनिखायनो आं बे स्टुडेन्ट पर्टेल एग्जामिनेशन फर्म लगइन आं बे दायो थुनानै होबाय। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' लगइन खालामनांगौ बेखौथ' मिथिखायो जानांगौ। बेहाय नोंथाङा एप्लिकेसन नाम्बार नङाबा गावनि बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै बे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रेसन नाम्बार होनानै लगइन खालामनो हागोन। बेहाय नोंथांनि पासवर्ड नांगोन पासवर्डआ जाबाय नोंनि डेट अफ बार्थ जोनोम डेटखौ नोंथांमोना बे होनांगोन ओमफ्राय नैबे जाबाय केपचा कड। आं दायो बेहाय लगइन खालामनोसै। दायो लोगोफोरनै आं बिथिं एप्लिकेसन नाम्बारखौ होबाय नैबे आंनि डेट अफ बार्थ जाबाय ओमफ्राय नैबे केपचा क'डखौ होबाय। बिनि उनाव नोंथांमोना लगइन खालामबानो जाबाय। लगइनाव थुना होनाय लोगो लोगो बेयो नोंनि बे प्रफाइलाव लाना थांगोन। दा नोंथांमोनाथ' बेबादि नुगोन नालाय प्रफाइलाव बेबादि जाहैगोन नोंनिया। दा बिदि नुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेहाय नायबानो जाबाय नोंनि बे नाम थागोन नालाय बिथिं बेहाय नोंथांमोना थुना होनांगोन। आं बेहाय थुना होनि बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बिथिं मोननै नुगोन प्रफाइल मोनसे नुगोन ओमफ्राय नै बिथिं साइन आउट नोंथांमोना नैबे प्रफाइल नुनाया बे प्रफाइलाव नोंथांमोना नैबे थुना होनांगोन। आं बेहाय दायो थुना होबाय प्रफाइलाव। दा बे प्रफाइलाव थुना होनाय लोगो लोगो नोंनि बे गासिबो नामनिजों लोगोसे नोंनि बे एड्रेस मबाइल नाम्बारा मा इमेलआ मा बेखौ नोंथांमोना नुजोबनो हागोन। जेरै नैबिथिं नुदों जानांगौ बे मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बारा नै आंना बे जाबाय मबाइल नाम्बार। दा नोंथांमोना बे मबाइल नाम्बारा बेलेग मोनबा बेखौ दा नोंथांमोना चेन्ज खालामनो हासिगोन। आरो जायफोरना मिन्थिया मबाइल नाम्बारा बबे मोनसेयामोन बेखौ नोंथांमोना चेक खालामथारनांगोन लोगोफोर अब्लासो नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन। नङाबा जुदि आंना सिगांनायानो मोजांखा होननानै नाथायबा नोंथांमोना मा होदों बेखौ मिन्थियाबा चेक खालामना नायथार। रिक्सनि खोथा गैयाना ओंखायनो बेलेगबो जाना थानो हागौ ओंखायनो नायथारबानो जाबाय। ओमफ्राय इमेल आइडिया नैबिथिं दङ लोगोफोर इमेल आइडिया नैबे जाबाय नैबे बे इमेल आइडि बे इमेल आइडियाबो नोंथांमोना जेनेबा कारेक्ट नङा मिस्टेकबा नोंथांमोना कारेक्ट खालामनो हासिगोन। दा बेहाय माबोरै नोंथांमोना इदिट खालामनांगोन नैबे नुदों जानांगौ इदिट पार्सनेल डिटेल्स नोंथांमोना बेहाय फैबानो जाबाय। बेहाय फैनायनि उनाव मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ नोंथांमोना इदिट खालामनो हागोन। आं दायो बेहाय थुना होबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय अपसन नुदों जानांगौ नै फादार्स नेम बेथ' नाम थाबाय बिथिं मादार्स नेम थाबाय बिथिं मबाइल नाम्बार। दा नोंथांमोना बेखौ मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हासिगोन आरो बिथिं नोंथांमोना डेट अफ बार्थ थाबाय ओमफ्राय नैबे गाहायाव नोंनिया थासिगोन इमेल आइडि नैबे इमेल एड्रेस मबाइलावहाय मोजां नुजोबाखै लोगोफोर एसे आं नोंथांमोननो ओरै एसे फिदिंनानै खोन्थानि नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ बाराव नै लोगोफोर आं बेखौ जुम खालामफिननि नैबे नोंथांमोना इदिट खालामनो हाबाय। दा बे नाम जाबाय बेखौथ' नों सोलायनो हाखाया बिफानि नाम बिमानि नामखौ मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना सोलायनो हासिगोन ओमफ्राय नैबे इमेल आइडिखौ सोलायनो हासिगोन। सोलायनो थाखाय नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ सोलायनोबा बबेखौ होयो नोंथांमोना बेखौ एक्जिट खालामनानै होदो। बिनि उनाव इमेल आइडिखौ नोंथांमोना सोलायनोबा इमेल आइडियाव थुनानै चेन्ज खालामदो। बिनि उनाव नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ सेभ नोंथांमोना नैबे सेभआव थुबानो नोंनि बे इमेल आइडि आरो मबाइल नाम्बारा सेभ जागोन। बेखौ मानि थाखाय
सेन्स खालामनांगौ आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थाखाबाय बिथांमोना अनलाइन एग्जाम जानायनि सिगां नोंथांनियाव गावसिनि रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो माखासे डिटेल्सखौ हरो मबाइल नाम्बार आरो इमेल आइडियाव दा बिनिखायनो नोंथांमोना सोलायनानै लाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना एग्जामखौ होनो हानाय नङा बेनि उनाव नोंथांमोना सेभ खालामबानो जाबाय सेभ खालामनाय लोगो लोगो नोंनि बे मबाइल नाम्बार आरो माबाया इमेल आइडिया आपडेट जासिगोन आरो दा बेखिनियानोमोन जोंहा अनलाइन एग्जामनि थाखाय रेडि जानांगौआ दा आं बेखौ लगइन खालामनोसै लग आउट खालामनोसै लग आउट खालामनानै दानिया जादों जोंहा खोथाया जाबाय माबोरै आपल'ड खालामनांगौ बिथांमोनाथ' नोंनो बे डिटेल्सखौ हरखांनायनि उनाव गावसोरो मोनसे लोगोफोर रेजिस्ट्रेसन आइडि हरगोन नालाय बेखौ नोंथांमोना लगइन खालामबाय गावसिनि वेबसाइटआव बिथांमोना वेबसाइटखौबो खोन्थाहरखागोन एग्जाम जानायनि सिगां बे वेबसाइटआव लगइन खालामखांनायनि उनाव लोगोफोर बेखौ बिथांमोना नोङो गावसिनि वेबसाइटआव एग्जाम जानायनि साननै नङाबा सानसे सिगां बिथांमोना नोंनो डिटेल्स हरगोन ओमफ्राय नोंथांमोना लगइन खालामनो हागोन आरो माबोरै नोंथांमोना गावनि बे एग्जामखौ लिरखांनायनि उनाव एग्जामखौथ' A4 साइजआव लिरनांगौ नालाय बे A4 साइजआव नोङो एन्सारखौ लिरखांनायनि उनाव नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ बेसेबां साइज खालामनांगोन बेफोरखौ बिथांमोना खोन्थाहरजोबगोन डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन एग्जामखौथ' नोंथाङा जेनेबा 10थासो कपियाव लिरबाय नालाय बे 10थासो कपियाव लिरनायखौ नोंथांमोना मोनसे PDF फाइलावनो आपल'ड खालामनांगोन अब्लासो जागोन ओमफ्राय बिथांमोना कुइसनखौ जेब्ला एग्जाम दिना फैयो अब्ला बिथांमोना गावसिनि वेबसाइटआव आपल'ड खालामगोन बेखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै एग्जामखौ नोङो लिरबानो जाबाय अपेन बुक माने नोंथांमोना नोङो लेखा नायना मारै लिरो नोंथाङा गोसो बायदि लिरनो हागोन आरो बे अनलाइनसो नालाय बिथांमोना जेबो नोङो फेस टु फेसथ' नंला नालाय बे डाइरेक्ट लगइन खालामदो नोंहा ओमफ्राय कुइसनखौ डाउनल'ड खालामदो बिनि उनाव कुइसना मा फैदों बेखौ नोङो कपियाव लिरदो कपियाव लिरनानै मबाइलजों साफायदो ओमफ्राय बिनिफ्राय PDF फाइल खालामनानै गावसिनि वेबसाइटआव आपल'ड खालामफिनबानो जाबाय डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगौ बेबायदि बिनाय बायदि नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो अब्लानो जागोन नोंथांमोना गोसोबायदि बुक नायनानै लिरोना मा नायनानै लिरो नोंथांमोना लिरनांगोन आरो टाइमखौ नायनानै दा बिनिफ्राय PDF फाइलखौ माबोरै खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि आं दायो बेग फैफिनबाय नोंथांमोना नैबे फैनांगोन गुगोल प्ले स्ट'राव नोंथांमोना मोनसे एपखौ डाउनल'ड खालामनांगोन बेनो जाबाय एडब स्केनार नोंथांमोना बेखौ डाउनल'ड खालामनांगोन एडब स्केनार बे मोनसे PDF फाइल बानायग्रा लोगोफोर बेखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोना PDF फाइलखौ बानायनांगोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना PDF फाइलखौलाय बानायनो रोंखागोन बेहाय एड खालामनानै नोंथांमोना PDF फाइलखौ बानायनो हागोन आरो आपल'ड खालामनानै दा बेखिनियानो नोंथांमोनाथ' दा मिथि मोनबाय PDF फाइलखौबो रोङाबा नोंथांमोना उनाव मोनसे भिडिअ बानायनानै खोन्थागोन PDF फाइलखौ माबोरै बानायनांगौ बे वेबसाइटखौ इउज खालामनानै गासिबखौबो मोनसे फाइलावनो माबोरै खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोना खोन्थाहरगोन भिडिअआ एसे गोबाव जाबाय बियो बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे PDF फाइलखौ बानायनो रोङाबा भिडिअखौ नुनो हायो दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामथा लोगोफोर गोजोन्थों